नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजाबसिन नायलांबानो जाबाय लोगोफोर दानै भिडिअखौ नायबाथाय एख' बुजि मोननाय नङा लोगोफोर फुल नायलां होमबानो गासैबो खोथाखौ मिथिजोबगोन फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै माथो गोथावथार ललिप'आलाय आङो गोदै नङा सानदोंमोन गोदैथार लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जानांगौ बाजैया मा जादों गोजा ललिपप जादों आरो मा जादों लोगोफोर गोसोआव नोंसा सोंथि जानो हागौ लोगोफोर गोदो बाजैया मा ललिपप जायाखैमोन ना ओमफ्राय दा आदाया ललिपप लाना फैबाय ओमफ्राय जाबाय दं सोब्लु जाबाय दं लोगोफोर नोंथांमोना बे बाजैनि ललिपप जानायनि जाहोनखौ मिथिबाय जानांगौ लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हादो लोगोफोर जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ बिदिनो लानानै फैनो हायो एसेनोसै लोगोफोर